जोंनि बे गणेशगुरि गामि आरो खुंगुरि गामिनिफ्राय ओरैहाय बाथौगुरि लाइन बे लामाखौ जोंनिनो सार MLA जलेन दैमारि सारा पाखानि लामा बानायना होबाय आरो लोगोसे बे बानायनायनि थाखाय जों जोबोर गोजोननाय मोनदों लोगोसे जों हाब्रु दैब्रु थाबायनाङा बिनि थाखाय गोजोननाय मोनबाय जोङो लोगोसे 17 बोसोर BPF फोरा रायजो सोलायनानैबो जों लामाखौ मोजाङै थाबायनो मोनाखैमोन बेखायनो दा सारनि 5 बोसोराव दैदेननायाव 5 बोसोरबाबो 5 बोसोर मावजोबनाय जायाखै सारा बोसोरथाम मावबाय बेयावनो जोंनो लामा होबाय बेनि थाखाय जों गोजोननाय थाबाय आगोलथ' बे खन्द'हा बिराद गाज्रि हाब्रु दैब्रु थाबायनांगौमोन अखा हाबा हाब्रु गारि खारा लामाफोरा बिराद गाज्रिमोन आरो आगोलाव मा जों बिदिनो लामानि जेंना दैनि जेंना बिदिनो जों जेंनायाव भुगिनांगौ दंमोन आरो दा जों बिराद मोजां मोनबाय दैबो मोनबाय लामाबो थाबायनो मोनबाय गथ' गथाय दावबायनो थाखाय मोजां जाबाय आरो थांलाय फैलाय हान्थिनाय लामाया मोजां जाबाय बेनि थाखाय जों गोजोननाय थाबाय होमबा फैबाय थानाय जों जाय अनसायनाय होदो बेखौनो जों मदद होगोन होननानै जों मिजिंथियो आरो मोनदों खारन जोङो गोदोनि समाव 18 बोसोर सलायनानै थांबाय BPF सरकारा खुनु सेन्ट्रेल गरसेबो गोलैयाखैमोन दिनै जोङो UPPL सरकार फैनाय लोगो लोगो जोङो दिनै इलेक्ट्रिक लामा मोननो हाबाय CC ब्लक लामा मोननो हाबाय आरो जोङो गोजोन गोरोबथानि थाखाय जनैनो जोङो दिनै बे CC ब्लक आरो नैबे ब्लेकटप लामाखौ जोङो मोननो हाबाय हयथ' आरो जोंना समस्या लोंनाय दैयाबो जोबजोबलांबाय दिनै आङो माने UPPL सरकारखौ खावलायनो लुगैयो जोबोद मोजां जादों आरो बे सरकारा थाबायबो थानांगोन जाहाथे जोंनि जामेलाया जोबनायनि थाखाय आरोना आं बेखौ बुंबाय आरो सिगांनि समाव नोंथांमोननि नैबे गामि बा ओनसोला माबायदि जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जायो एखे दैनिफ्रायबो प्रब्लेममोन लामानि थाखायबो प्रब्लेममोन खुनु हाब्रु दैब्रु आखायावसो सेन्देलखौ लानानै थाबायनांगौमोन दा जोङो दा UPPL सरकार फैनाय लोगो लोगो जोङो लामा जों बिराद मोजां मोननो हाबाय लोंनाय दैनि समस्याबो जोबजोबबाय खारन जोङो नैबे सरकारखौनो लुगैफिनो आरोना दा जोङो UPPL सरकारखौनो लुगैयो आरो जोङो UPPL आवनो थागोन आंनि बुंनांगौआ बेनो आरोना नोंथांमोननि ओनसोलाव जि आथिखालनि जे सरकार UPPL सरकारा माबायदि खामानि मावबाय थादों दाथ' UPPL सरकारखौ आङो माने मोजांखौनो होननांगोन न'निफ्राय दैनिफ्राय लानानै लामानिफ्राय लानानै दा लामा दंनाय माने जोंनि माबायावहाय बगाजुलि ओनसोलाव माने सर्टखौनो जाजोबनाय बायदि मोनबाय आङो ना आरो अबेबा सेन्ट ग्रेभेल गारबावबाय दिनै जोंना 10 किल'मिटार ब्लेकटप बिराद गिदिर लामा मोनबाय जोङो आरो ओरैहाय अजितु खोदोमगुरि लामा बे CC ब्लक जाबावबाय खारन दा जोङो गोदोनिसाय नै दा UPPL सरकारा साबसिन मावदों आरो गोदोथ' जों माने सेन्ट ग्रेभेल थरसेबो गोलैयाखैमोन 18 बोसोराव आरोना BPF सरकाराखौनो एकदम नाखसमोन आरोना जोंनि थाखाय माने होआखिसै थारमाने इलेक्सन होबाबो इलेक्सनाव भट होदोंबाबो जोंनो थोबसेबो माबा होआखिसै सेन्ट ग्रेभेलबो गैया जेबो गैया गावसिनि गारियाबो बे हाब्रुजों खारबाय थायोमोन खेबसेखालि जों बै दैमालु स्कुलाव नांलायलायनाय जादों BPFनि माबाजों इमानुवेल मोसाहारि सारजों लामा होयैनि थाखाय नाज्रेज्रेद नुज्रेज्रेद खानोसो नागिरबावदोंमोन जोंखौ खारन खानो हायासै आरोना बै समाव XMLA बिथाङा खानो नागिरदोंमोन बिजिरगोरा सारबो दंमोन खादोलै खादो बिसोरखौ खा होनथारबाय जोंखौ माने हायाखिसै आरोना रायजोआबो बुरजा खानोबा खा जोंबो खाजागोन होनदोंमोन लामानि थाखायनो बिदि नांलायनाय जादोंमोन आरोना दिनै नैबे गोजोन गोरोबथा जानाय लोगो लोगो मा BTR सक्ति जानाय लोगो लोगो गोजोन गोरोबथा जानाय लोगो लोगो जोङो माने पुलिस आर्मिजोंबो खुनु नोजोर गैला दा बगाजुलि ओनसोला दा लामाबो मोनबाय जाजोबनो हमबाय आं बिराद मोजां मोनदों जाहाथे बे सरकारानो थाबाय थायो आं बेखौ खावलायबाय आरोना गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझारनि बालागाव सेन्ट आन्स कलेजाव 2025-26 बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाय हाबाफारिया जागायबाय HS थाखोआव आरो FYUG थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं क'क्राझारनि साहा बालागावआव थानाय सेन्ट आन्स कलेजनि HS थाखोआव कमार्स आरो आर्ट्स स्ट्रिमाव इंलिश मिडियामाव गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं आरो बेजों लोगोसे FYUG एबा 4 इयार आन्डार ग्रेजुएटनि थाखायबो कमार्स आरो आर्ट्सआव गोदानै मुं थिसननायाबो जागायबाय FYUG नि आर्ट्सनि थाखाय इंलिश बड' एसामिस पलिटिकल साइन्स एडुकेशन इक'नमिक्स हिस्टरी आरो ससिय'ल'जि आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन आरो BComनि थाखाय फाइनेन्स
एकाउन्टेन्सि, मार्केटिं, मेनेजमेन्ट आरो HR मेनेजमेन्ट आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन। गुनगोनां फोरोंगिरिफोरनि सोलोंथाइ होनायजों लोगोसे बेवहाय बायदि उफ्रा सोलोंथाइबो होनाय जायो, जेरै कम्पिउटार क्लास, स्पोकेन इंलिश कोर्स आरो गुबुन सार्टिफिकेट कोर्सफोरनिबो सोलोंथाइ लानो खाबु होनाय जायो। बे कलेजाव स्पर्ट्स फेसिलिटिज, लाइब्रेरी फेसिलिटिज, वाइफाइनि फोनांजाब राहाजों इन्टारेक्टिभनि राहा आरो स्मार्ट बोर्ड, क्लासरुम, एयार कन्डिसन कम्पिउटार लेब आरो बेजों लोगोसे माखासे फरायसाफोरनो रिमिडियल क्लासनिबो खाबु होनाय जायो। हौवा आरो हिन्जावफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेलनिबो सुबिदा दं। जायफोर फरायसाफोरा गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं, नोंथांमोना क'क्राझार बालागावआव थानाय सेन्ट आन्स फरायसालिमायाव मुं थिसननो हासिगोन। गोबाङै मिन्थिबावनो थाखाय नैबे जानबुं एबा कन्टेक्ट नं 6003786924 आव जगाजग खालामदो एबा सुलाद लाहरनो हागोन।